हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय बयनिबो थाखाय खामानि होगोन, बेनिखायनो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो गावनि एकाउन्टनि फैसाखौ नायनो थाखाय जोङो बेंकआव थाङो आरो बेंकआव लाइन जाहैयो। बेनि थाखायनो जोङो बेंकआव थाङालासिनो न'आव थानानैनो गावनि मबाइलजोंनो जोङो मारै नायो आं बेखौ खोन्थालांगोन। जोङो गावनि एकाउन्टनि फैसाखौ नायनो थाखाय जोङो मोनसे SBI स्टेट बेंकनि आन्थाल' बियो, गुबुन बेंकनि नङा दे, स्टेट बेंकनिल'। ओमफ्राय बेयाव माने नाम्बार होखादोंना, टल फ्रि नाम्बार दङ। बे नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होगोन आरो डिसक्रिपसनावसो मोनगोन। बे नाम्बारखौ लानानै नोंथांमोनहाबो थुनानै नायनो हागोन। ओमफ्राय बे नाम्बारखौ जोङो मिस कल खालामनानै न'आव थानानै गावनि किपेड मबाइल, एन्ड्रइड मबाइल नांलायलाया, बेयाव मबाइल फिसा किपेड मबाइलानो जायो। बेयाव नोङो बे नाम्बारखौ डायेल खालामनानै रिंबानो दानना होदो, अब्ला नोंनाव मेसेज मोनसे फैगोन। होमब्लानो नोङो नोंनि एकाउन्टआव बेलेन्सा बेसे दं बेसे गैया बेखौ नुगोन। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ। फैदो बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव। गिबियावनो जोङो मायाव थांनांगोन, मबाइल कलाव। दाना कलाव थुदो, दाना नोङो डायेल खालामदो। गिबियाव 9223766 मोनबा बे नाम्बार, बेयो स्टेट बेंकनि टल फ्रि नाम्बार आरो बेना। बेखौ ओमफ्राय कल खालामदो। कल खालामनानै नोंहा रेजिस्टार नाम्बारा बबेयाव दङ बेखौ थुनानै नोङो कल खालामदो। दाना नै रिंबाय, दानना होदो। दानना होबाय, दाना मेसेज फैगोन, बेयाव बेक खालामदो। बेक खालामनानै दोनदो, मेसेज फैबाय। दाना मेसेजाव नायदो। नै मेसेज फैबायना, मेसेजाव नायदो। दाना बेसेबां बेलेन्स दङ, नोंनि बेलेन्सखौ बे मेसेजाव देखायसिगोन। बे दानि फैनाय मेसेजआ ओरैनो बेनि बेलेन्सआ बेसेबां दङ, 4293 दङ। बेबायदि नुगोन आरोना लोगोफोर। जाय मानसिफोरा रोङा बिसोरो नैबे भिडिअखौ नुसनबायदोंबा नायनानै लाबानो जाबाय। नाम्बारा दंखायो, कल खालामनानै नायबानो जाबाय।